Tiniwo khumolong amsayo baideli khaleka khadumani phonok laikya bubaga ta handi hamani tuino tini tipara motha YTF tai TFF khoboi tini khumolong motor stand simi kabangma thaitino o amsai khumolong amsai tei godok lainai hwnoi godok laikya oro kabangma lukorok kothom laika TFF tai YTF rok tipara motha milibuino o baideli khailaikia khadumani phonok laikya oro phai manjaka MDC Ganesh Devarma Sukram Devarma Antush Devarma CD Rupini soho kabangma adongrokbo manjak baikya lukorok belai kheno kha dukhu nangjakmani kha thengmani aborokno phunukna bagui borok tini o tipara mothor tini o ririlo khadumani phunukjak. Con kỳ rồi. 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 Baik sini media rongno tamni bagi malai जों दिनैनि मेन बाइक रैली तो सिनि बोबाग्रानो जे बनो महाराष्ट्र हंदी माने प्रदीप किशोर हंदी निहमानी विशेष खायै जे ताबुकनि त्रिपुरानि चीफ मिनिस्टार डॉक्टर मानिक साहा ओंखाय जों अबनि बागै आबनो बर' सायमानानै आबाहायनै जों दिनै बाइक रैली खालायनानै थांदोंगो खुमुलुं एरियाव जे सिनि विशेष खायै त्रिपुरा मथा बुरि मथा सिक्ला मथा थांनाय रक तामनि बागै माले जों जुदिओ जों सिनि प्रग्राम खायनि थांखो गोबां माने बेगार फायो हायफोरनो जों किरि खांखो जों ताय खालायनानै बबो जरा ग्रै जराबो मायांनाय ओंखाय जों सिनि थानि बेगार फायबानो जों दिनै आरो बाइक रैली खालायनानै बादमांखा जे सिनि दिनैनि रुट मेप खौ भागोनि जों खालायनाय जों पिसफुलि खालायनाय साकथारनाय जों साक निजि अ जागा जों दंलायलायो दिनै जे रुट मेप होनखाके जों दाबो आरो सिन्डिकेट नि सिमिनहरै नंखरै दसराम कातुं बासिकपरा आबनि परे लांमानि हाथि खालायै वाकिराय सदार यां जन्मजयनगर दै नंखरै खुमतियानि जे केम गानाति खालायै मनफर्ट चम्पंनगर जांगैलातिके जों फेरै जों ताबुरमदि थुरुकसाबारि जिरायनखला आइनटिके जों नंखर अर फायलायसिनि अबाके अब त्यही जे रेली खाइ खादुम फनोकै त अब परे फनो কোনো নাকার সাইয়াঙ্কা নন বসাংলো তাম अब तो सिनि जों तो साइ आगि बसाका जों तिनि बाहायनो हाय सानाय अबंक सेन्टिमेन्ट नि व्यापार सिनि 186 नम्बर राजा बयनि दफा जों बोबाग्रा दाहोन महाराजा दाहोन जों आबनो जों सानन थाङा तामके जत बर्न बयमानि बनो महाराजा ताहन्दे जों आको प्रबेटिन मानि जों आबनो कोनो दिनि मानि माया गाबनो जों मास माराव सानाय रसाया हंगाके जों खमापान बमाना सानाय आय हंगाके जों सिनि कन्टिन्यू सिनि प्रोग्राम चलि दंनाय बाहाय सिनि खुमुलुं कोअर्डिनेशन 19टा विलेज ना तो ये जोंरा कासे कोअर्डिनेशन खाजाक दङ ओ कोअर्डिनेशन बिसिंतने जोंरा साइटा कन्स्टिट्युएन्सि खबजक दंफना जों जेता यांगपुर सम दंनाय र अबरकनो जों दिनै त्रिपुरा मथा YTF TFF TFF जब तो मिलुइनो जों दिनरा बाइक रैली खालायनानै थांदों तामनि बागै हेंखाय जों
যে থানায় কয়েকদিন সিগাं ত্রিপুরানি মুখ্যমন্ত্রী মানিক সাহা ব যে চিনি মহারাষ্ট্র কক হামিয়া সাवै হাকে মহারাষ্ট্র কাইসা ত্রিপুরাসা ওয়ানসাनो যে बेटे बेट हाके सेंटिमेंट खालायै जे ब কক सामानि आबोनि बागैनो जों आबोनो बेलायखि जलि लायजाक नासले लायजाक जों सारा त्रिपुरानि जत त्रिपुरासारक बुबाग्रानो 184 जना राजानि बंशधरनो हामिया होनका माने जों त्रिपुरासारकनो बेबाकनो हामिया हामा खालायो अबोनो तैनो जों दिनै रेलि खालाय दङ जों जे बुबाग्रानो तै राजा ताहान्दि बनो बुमुंखै प्रदुत हुन्दि हनै होनमानि आबोनो जों बेसि खालाय नासलगो नों मुख्यमंत्री हायके नों फातारनि फायनाय नों अ जागानि जे 184 जन राजानि माया ममतानि सागा करै सिनि राजा तामो खालायका अ त्रिपुरा हाना नारना थांतनि ब तामो खालायका अब टोटली बिनि अ त्रिपुरानि लाइबु माहाके इतिहास बाबो बुसिया बनि बागै नों होनै दातं होनिया दातं बयनि दखा होनै दातं होनिया दातं जों साइमा जोंले चिनि राजानो राजा होनै मानिनाय जों चिनि राजानो राजा होनै गसिवा बय मजि होनतों मजि हिन्या जों अबनो चिनि राजाना राजा होनाय राजानो जों राजान होनाय बताबो राजानि सम्पत्ति जा राजानि जे सिंहासन बिनियागो राजानि राजबारी बिनियागो समस्त जे राजा 184 जना राजा खालाय माने ताबने पाइथाक चिनि राजा जे 186 नम्बर चिनि महाराष्ट्र दुखिसनो जों सन्मान खायो बयनि चित्रा खाकुल बुबा चिनि खे रांचंने खुमबार माहाय जों बय राजा दा होनया साइमे जों त्रिपुरासार राजा हनो राजा हनमाने बिसिंतिने जों बनो ताबुक दिने बनि जे हनमान मुख्यमंत्री जुदि त्रिपुरानि मुख्यमंत्री अबनो जुदि कक फिरकनो एकाय अबन बागै जों सिगांबो रेलि खालायो ताबुक दिने जों आरो बाइक रेलि खायनाय अबनो तो जुदि खाय जों खरा सनि अम हाके कन्टिन्यू चिने अब हाय प्रोग्राम चलिने तंनाय अबनो बागैनो जों दिने जे मेन अब चिनो प्रोटेस्ट रेलि खालायलै तंमाने सकनो हामबाय बोसोराव बाइक बांनो दिने तो चिनो आरो साइमनो जों आरो जे 300 हायके छारो 300 हाय चिन ताव आरो बाइक तो कुथुम लाजाक थक दालाय दङ अबन बागै जों आरो जे लिडार हमनो जों आरो खर्च परिचय रहना या जे चिनरने जत लिडार जो कोऑर्डिनेशन ने चिनरने त्रिपुरा मथने सेंट्रल ने डिस्ट्रिक्ट ने ब्लॉक ने बीसी ने ताइ चिनर इनुइट हायके चिनर टाउन कमिटी दङ DWF दङ जत मिलुइने जों आरो जागो दिनै जे खागाहाम खागोनां बर' रत्न तैनो जों दिनै आरो प्रोटेस्ट खालाय